Wow, masih seksiเลย Subscribe खालामदो आंनि राइदाव आर्मी एन्टारटेनमेन्ट चेनेलखौ जाहाथे बयनिफ्रायबो सिगां आंनि भिडिअखौ नुनो मोनो। Wow, masih seksiเลย 끝사람이고 그냥 선 배터리에서 서만아 아니겠어 그 마그는 하나는 미야 오버스 때리가 Hey Shur, आंनो गेमसिखौ हाबा खालामना होथारदोलै। कैसा लगा मेरा मजाक गेम सिनालाय लावदुम दंखायोना सान्द्रि मोखांखौ बुंबाबो दाय, शिल्पा शेट्टीखौ बुंबाबो दाय, गेमसिखौ बुंबाबो दाय। अब्लालाय आं सोरखौथो बुंनांगौ जाखो? फंबायमोन आरो नैबे बसनि बिनानावमोन। आंनि बिनानावखौ मानो बुंफानांगौ? गावनि बिनानावखौ बुंफाबाबा दाय जालायो। गलाब बिबारालाय जि मोजांमोनलै सोर आखिया ना नों आखिदों? थोर जाम्बा नों दिनैसो नुदों नामा दाना गासै सिख्लाफोरानो बिदि आखिजोबना लायो। बावबो आखिजायो आरो जा मोजां आखिना लाखादों बिलाइ गांनै दंदेरलाय। आबो आंनि हेपि बार्थडे मा नोंफाम बार्थडे बेलाय माखौ बार्थडे होनो ओंखामफोरखौ आराम जानो नागारि बेनि माबा जानाय जाबाय हा बार्थडे नो बे बार्थडे बोरै ओंखाम उखैना दंखायो आंजों हा बार्थडे सिम हाय आदा हाय ओइ आदा आंसो आदा नोंसो आरो आंहा बायदिसिनासो नाहरलाबायदों मा बायदिसिना नों नाहरनायथिंसो हनै खुमब्रा फिथाइसो दङ बेखौनो नाहरदां खावनानै फानखुमाहैनो खावनो आरो फानखुमाहैनो माथ' मा बाथ्रा जाखो बेलाय बाथ्रा नलै बाथ्रा आरो आंसो थांनाय फैनायनि नायखुमाबाय थायोमोन जानाय नंला बेजोंनो लोगो जानांसिगोन थाबैनो मा सानबाय थाखो होमबा बियो फाग्लि आं बायदि सिखाव नङाथ' र' लोगो जानांसिगोन मानो बिदि खुसि जाखो नोंलाय हे नोंलाय नों खिन्थागोरदो नोंजोंसो लोगो जानो सानदोंमोन आं आंबो बेखौनो सानदों ओमफ्राय मोनसे खोथामोनलै मा खोथा नों रावनोबो खोन्थाया होननानै बुंग्रोखो दे माखौ खिथाया होननांगौ मा खोथा नों रावनोबो खिन्थाया होननानै बुंग्रो दे मा खोथा नों बुंग्रोना खिन्थाया होनब्लानो खिन्थागोन आं आच्छा दे खोन्थाया बुंदो नों खिन्थाया होनबाल' जानाय नङा समाय खेरा लानांगोन दे जागोन जेखौ बुङो बेखौनो लागोन दे होमबा बुंदो आं बुंनाय बुं आं थैनानै थांबाबो खिन्थाया